फरायनायजों लोगोसे गावखौ दैदेननांगौआव सोलोंथाइनि गोनांथिथार होननानै आं सानो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायनायखौ दावगाहोनायाव इन्ट्रेस्ट जानाङो आरो बाहागो लानांगौ। बे समाव गिबियावनो बेंटल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै गिबियावनो साफ्रोमबो मिडिया नायगिरि बा जोंनि लाइभखौ नायगिरि साफ्रोमबोसिम आं हामबाय जासिहरग्रोदों। दिनै जोंनि बेंटल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि बेंटल सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायनानै टप 5 मार्क मोननो हानाय साबा फरायसा, आर्ट्सनिफ्राय साबा, साइन्सनिफ्राय साबा फरायसाफोरखौ लानानै दिनै मान बावनाय हाबाफारि जों फेलिब्रेसन प्रग्राम लानाय जादों। दिनै जोङो बरायनो मोननानै बा जोंनि बेंटल सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्रायबो बेबादि मार्क मोननो हानानै पास जानायखौ जोङो बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बे हाबाफारियाव सोर सोर आलासिफोर मोननो हादों नोंथाङा? जोङो दिनैनि बे हाबाफारियाव मान बावनाय हाबाफारियाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां आदा दिनेश ब्रह्म बिथांखौ मोननो हादों आरो बेजों लोगोसेनो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारि आदा बिथाङाबो जोंनि बे दिनैनि मान बावनाय हाबाफारियाव सफैदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि बेंटलनिनो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोन आदामोनहाबो दिनैनि प्रग्रामाव बाहागो लादों आरो बेजों लोगोसेनो बेंटल सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिनो गोरायुं प्रिन्सिपाल साराबो बाहागो लादों। नेक्स्ट फैगोनाव फरायसाफोरखौ मा इनकारेज खालामदों जे देग्लाय टप 5 मोजां उथ्रिनो हादों आरो नेक्स्टआव माबायदि आसा खालामदों? आं बेखौनो मिजिंथिदोंदि जोंनि बेंटल एरिया बा जोंनि बेंटल एरियाल' नङा साफ्रोमबो फरायसा जेन'बा दा सेकेन्ड इयाराव फरायगासिनो दं फंबायमोनखौ आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन थाखोआव फरायनाय थाखोसेनिफ्राय लानानै 12 थाखोसिम बा दिनै जों ग्रेजुवेट खालामगासिनो दं। दा आं साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायहरनो लुबैयो जे जोङो फरायनायजों लोगोसे जेब्लायबो दावगालांबाय थानांगोन। फरायनायखौ जों जेब्लाबो गावजों लांफाबाय थानांगोन। थांखिया जाफुङैजों जोंहा सोमोन्दो गैया, नाथाय जोंहा जोंनि हारि आरो जोंखौ फोथांनानै बर' हारिखौ फोथांना लाखिनांगौ बा जौगानांगौआव जों सोलोंथाइया गोनांथार होननानै आं सानो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायसायाव इन्ट्रेस्ट जानानै जेब्लायबो फरायनायजों रिलेशनशिपआव थानानै जों जेब्लायबो जौगालांनांगोन आरो बेजों लोगोसेनो आङो फैगोन इयाराव जेनाखि SSLC आनजाद आरो OHS आनजादखौ लिरगोन बे फंबायमोनखौ आं बुंनो लुबैदों दे नोंथांमोनहा जाखिनि दा पारसेन्ट लानानै पास जादों बेनिफ्रायबो बांसिन जों जेन'बा डिभिजन मार्क मारिनानै बांसिन हाइएस्ट मार्क लानानै पास जानो बयबो नाजानांगौ होननानै आं सानो। मानो होनना बुङोबा सोलोंथाइया जोंनि गेजेराव देरसिन होननानै जों फरायसाफोरा जेब्लायबो फरायनायजों लोगोसे गावखौ दैदेननांगौ सोलोंथाइनि गोनांथिथार होननानै आं सानो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायनायखौ दावगाहोनायाव इन्ट्रेस्ट जानांगौ, बाहागो लानांगौ।